no hambai khulumbai kha ang tini kaisa request ni bagai kaisa joto chini tipra sarok no kaisa khulumui kaisa kok sanani bagai norong thani ma phaimase जों एडिसि हाफाङो बुबाग्रानि तिप्रामो था सरकार आचमनि यागुलो गोबांमा जों सामुं खायमानि मारि नरक नुगै दं गोबांमा सामुं खुरबाय आं जों सामुं तांलाय दं आबोनि बिसिङो जतनि साय जों ताबो बखा सालाय दंमानि बा जों सामुं चारि माय आङै दंमानि जेता आङै दंमानि आबो हके बाहान बथाय तिप्रामो था बुबाग्रानि दल फायमानि यागुलो गोबांमा सामुं गाहाम खायमानि बिसिङो कायसा एमन कतर जों सामुं खायजाका आव सामुं खायमाय जों ता बेलाय किबि मुं आचाय दं आबुंखा 1300 जना जों स्कुल एडमिशन खायका खुमपुयो खुमुलुंग आमचायो ताबुक नक बारा सिनाय तुगि मानलायनिया कलेज ताबो 300 जना कलेज भर्तियं फायनि जिनि त्रिपुरा हास्टेल गोबां माचेराय रक 1300 जनानि बिसिङो जों 250 जना से हस्टेल रिमानो आं ताबो 20 जना नार्स नि एप्रेंटिसेस नाना नाय दं ताय 20 जना नार्स स्टाफ नार्स फाइटों अबेके गोबांमा रिक्रुटमेंट 20 जना ड्राइवर अबेके गोबांमा बरगो खुमुलुंगा हा फाइटों किंतु बारा सानसे ताबो खुमुलुंग आमचायो बारा मानलिया बारा नायतोगुइ गोबांमा सेरायनि बुमाबु फाराव फाइबे जाव हस्टेल मा यांगै बारा बर माननाय साबनि थानि बारा माने चिनबा साबुतिनो ब जागा तनि लेखा परेनाय हाइनि बारा मान yang तंबायके आं रिक्वेस्ट खायना मुचुमाके ओ खुमुलुंग आमचाय यो तंनाय हागनां रक नक नु खुं तंनाय रक नरक मान खाहांके ओ तालनि बिसिङो बा एक मासनि बिसिङबा जेकुनु बा बे नरक जे मानतै नक किसा तांगै सिनि तिप्रा सरनो एटलिस्ट खुमुलुंग तंगै बरंनो लेखा परा खायनानि सामुं खायनानि आफायनि किसा सुजुगनि बायदि कारण चेराय चिगन 1 2 3 1 by 2 बरक हस्टेल माया इके बुमा बुफाबाय तंना नांगो अरो नक बारा सासि नायतुगि मानिया आं तंबायखा हिके एडमिशन आं पाइजाक और लेखा फोरोंना मुचु नक सि बारा माया हिके बर थांबाय जाना आबोनि बागै और हा गोनां रक न गोनां रक ना आं कयना मुचु नरक जेसुग मानसाक नरक बरां माननाय फियाबा रिजनेबल रेट बायखे नरक नक बारा रिबाय जादि हिके चिनि कलेज नि परेनाय रक बाहायनो फाइ तंबाय ताबो बर्तिंनाय कयेक दिन बिसिङनो 300 जना सेंगे नरक 100 आबोनि बिसिङ 100 जना तर बारा तंबायनाय चिनि नार्स फाइ तंगो नार्स एप्रेंटिसेस 20 जना नार्स स्टाफ 20 जना अफायके गोबां मचिन र जों ताबो एविएशन ट्रेनिंग बु खाइतों जों एयारपोर्ट बु खाइतों तारपो बेलबारि उंकुलो फार्मनि उंकुलो ग कायसे चिकन फ्लाइट ओंखारनायनि जों एयारपोर्ट खायना नाय दङ एविएशन ट्रेनिंग नि बागै नर्थ ईस्ट नि गोबां स्टुडेन्ट र बर फाइबेनाय सोलों फाइबेनाय परि फाइबेनाय एका आगामी दिन चिनि बसुक नक तंनानि जों ताबुकनो 6-7 मासनि बिसिङनो जों हस्टेल रक तमरक तांगिरि मा यांगै तंगु चिनि हस्टेल राज्य सरकारनि थानि खुमपै हस्टेल बागै एकोमोडेशन नि बागै रहरमानि जों 250 जना जों मानो हके 1300 जना से एडमिशन हके जों बाहायके बाकी सेरे रकनो जों फरेन सुजु खायरिमान अब आनि व्यक्तिगत नरनो खुलुमै मिडिया रकनि थ्रु चिनरो बुमा बुफा खुमुलुंग आमचेन लुकुरकनो कयमासे नरक जोंनो हेल्प खायबाय जादि तिप्रसारनो हेल्प खायबाय जादि दाक्ति नक जे मानसाक जनक खुंसा खुंनिपान नानि बिदाराव ताङै तिप्रासा चेरे रकनो लेखा सोलोंनायनि बागै अर तंनानि सेबसाइट खायरिबाय जादि अ कयमुंनि बागै आं नरन बसकाङो मा फाइजामायसे जतनन हामबाय।